गोजान लामानिफ्राय फैयो हान्थिफैयो थांनो फैसा गारनानै जानाय लोङाखै जोंबो दा जायाखै नोंथांमोनाबो जायाखै जों जोबोद खस्थ' खालामो जों गावबागाव फिसाखौ जोबोद अनो जोंनि न'खरा गेब्रेगेथि गोजा बर'फोरनि न'खरा मोनसेबो मोजां गैया गावजों गाव नांलायदों बुलायदों सोंखारलायदों एदब दाथायलायबाय थादों सोरबा फेसबुकआवहाय सोरबा इउटिउबावहाय सोरबा मिडियानि गेजेरजोंहाय जोंहाथ' होलां फोरलां गासिबो जोंनि न'खरनि कन्डिसनफ्रा मोजां नङा बेनिखायनो जेसेबांनाखि जोंनिया एक्स एनडिबि न'खरनि फ्राय जायफ्रानाखि दावहा नांनायाव थैलांबाय बिथांमोना माबा मोनसे आसा खालामो जे रिहेबिलिटेसन 4 लाख मोनो ना 5 लाख मोनो माला मोनगोन होगोन ना होआ माथो जेबोआनो गैया खबरानो दासिमहालागैबो गोथां गोथांफोरनियासो मोनलांजोब्बाय सोरबा जाखांबायबो गोथां गोथांफोरनिया नाथाय थैनायफोरनि न'खरनिया माला मोनगोन बेखौबो जोङो मिथिनो लुबैयो निस्सय जों मालाबा बेखौ जों मिथिनो लुबैयो आरो आङो सम सम बेखौहाय बुंथ'नो नागिरा मिथिनावहाय नाथाय आं दिनैहाय गोसोखांदों बेखौबोथ' फोरमायनो नांगोन जोङो बेखौ कन्टिनिउसलि रायलायगासिनो दङ आरो जों आसा खालामो जे बिटिसि सोरखार बिटिआर होननानै बुङोबा जोङो एरियाखौसो बुंनांगोन बिटिआर एरिया होनना बुंनांगोन जोङो रियेलाव बुंनो थाङोब्ला खिन्थु सरकारफोरा बे सरकार सोदोबखौ जों दाजानांगौ जायोब्ला जोङो बिटिसि होनना बुंनांगोन बिटिसि सोरखार बेसो बिटिआर सोरखार नङा बे बिटिसि सोरखार जेरैबायदि सिगाङावहाय बिटिएडिआ सोरखार जाया बिटिएडि सोरखार होनना बुङा बिटिसि सोरखार दासिमबो बिटिसिआनो दङ खिन्थु एरियाखौहाय बिटिएडिनिफ्राय बिटिआर खालामदों होननानै दाबो कनस्टिटिउसन जायाखै बियो संबिजिरा दासिमहालागैबो जायाखै दासिमबो संबिजिरा माबायाव कनस्टिटिउसन बेखौ लिराखै संबिजिराव लिराखै ओरैनो जोङो गुगोलाव सार्च खालामा जों मोनो बिटिआर होननानै बिटिएडि सार्च खालामा जोङो दा बिटिआर मोननो थाङो बे लासै लासै थांबाय थादों बिटिआर जाहैना मा जाहैदों जों आसा खालामो डेभेलप जाथों बर'फ्रा गासिबो थांना थादों दा बे मार्टियार्सफ्रा 14 जनसो मोनबाय होननानै जों खोनादों एक्स एनडिबिनिफ्राय 14 जनसो मोनबाय होनना खोनादों बेनिफ्राय जों एसे खोनाजोबदों जे माखासेफ्रा मोनबाय होननानै जों खोनादों खिन्थु जायफ्रानाखि मोनाखै बिथांमोनाबो मोननांगौ मोन्थों आरो बिनि थाखाय जों रायलायगासिनो दङ थांनाय बे बोसोरनिनो 24 मार्चनि 24 तारिखआव जों दिल्लीयाव थांदों जों साब्रैसो थांदों बेहाय जोङो मेम'रेन्डामखौहाय जोङो गथायबोदों सिगांनि जा आइबिनि डिरेक्टरमोन बिथांनो जों गथायदों आरो दानि जइन्ट डिरेक्टर बिथांनोबो जों गथायदों सर्बानन्द सन'वाल बेखौबो जों लोगो मोनदों बिथांनोबो जों गथायदों आरो सासे सेन्ट्रेल मिनिस्टार बिथांनोबो जों गथायबोदों आरो हम मिनिस्टार आरो प्राइम मिनिस्टारनोबो जोङो लाइजामखौ गारबोदों बिसाबै जोंथ' आसा खालामबाय थायो जों आसाखौनो खालामगोन मोनगोनखौनो जों आसा खालामगोन जे माला जागोन माला जाया बेखौ जों दासिमबो बुंथ'नो हायाखै खिन्थु मोनगोन गासिबो साबमिटेड जाजोबखाबाय लिस्टफ्रा नोंथांमोननियाबो गासैनाबो जायफ्रानाखि मुंख्लं जाबाय साबमिट जाजोब्बाय आरो जोङो बे मार्टियार्सफोरनि थाखायनो रायलायहैनो थाखाय जोङो गुवाहाटियाव थांखांबाय एसआइबिनि डिपुटि डिरेक्टर बिजोंबो जों रायलायहैखांबाय माबाजोंबो रायलायहैबाय जोङो मा होनो हेरिनाथजोंबो जों रायलायबाय आरो बे सम्भब बे 24 तारिख बेसिकेलि 2 मार्चनि दाननि 20 तारिखनि उनावहाय जों दिल्लीयाव थांबावगोन दिल्लीयाव थांनानै जोङो टार्गेट खालामदों एबार हम मिनिस्टारखौ जों लोगो हमनानै बेजों जों रायलायगोन आरो बिथांनोबो जोङो हम मिनिस्टारनो आखाइजों आखाइ जोङो लाइजामखौ होबोगोन मेम'रेन्डामखौहाय जों होबोगोन जोंहा न'खरा गासिबो मोजां नंजोबा नंखायनो जाहाथे जोंनि मुंख्लंफोरनि न'खरफ्रा एनडिबिआनो जायाथों मा बा एनडिबि नङियानो जायाथों आरो जायफ्रानाखि दावहायाव थैलांबाय मुंख्लं जालांबाय बिथांमोननि न'खरफ्रा जाहाथे एसे सुंथानो हायो बिथांमोननि न'खौहाय जाहाथे जों एसेबाबो सुंथाना दोननो हायो बेखौ जोङो टार्गेट खालामबाय थादों दा साख्रि बाख्रिनि खोथा बिटिआर एकर्डनि गेजेरजोंहाय साख्रि मोननांगौनि खोथा दङ जेब्लानाखि जों सिगाङाव रायलायदोंमोन अब्ला बिथांमोना बुंदों जे एनडिबिफोरनि थाखाय जों साख्रि होगोन होननानै जों लिरनो हायासै मानि थाखाय हायासै होनना बुङोबा एनडिबिफोरनोल' होयोब्ला बे सिभिलफ्रा मा जानांगौ दुखु मोनगोन ना बिसोरबो बेनिखायनो बिसोर बुंदों जे बड' इउथ्स माने बर' सेंग्रा सिख्लाफोर होननाय लोगो लोगो एनडिबि प्लास थाबाय सिभिल प्लास थाबाय नंगौना नङा रायजोफोर बेनिखायनो गासैबो जायफ्रानाखि माबाया नोंनि क्वालिफिकेसना गोरोबो नोंनि एजआ गोरोबो ना बेखौ लानानै साख्रियाव दा सोसननाय जागोन बेबायदि लिरनाय दङ खिन्थु बेहायबो रिक्रुटमेन्टखौ माला लागोन प्रि रिक्रुटमेन्टआसो सोलिगासिनो दङ खिन्थु प्रि रिक्रुटमेन्टआ रिक्रुटमेन्ट नङा बियो खालि बे रिक्रुटमेन्टनि सिगाङावहाय नोंखौहाय एसे इन्टारभिउ होलाबायनाय ट्रेनिं होलाबायनायसो बियो साख्रि मोननाय नङा बियो साख्रिखौ मोनसिगोन बे नङा बिनि उनावहाय रिक्रुटमेन्ट जाहैगोन बेहायसो इन्टारभिउआ सिरियास जाहैगोन बेयाव जाय पास जायो बिसोर जागोन आरो जों एक्स एनडिबि जोंहाथ' फैसा गैला
साराबो गैला गासैबो गैला आरो एक्सिडेन्टफ्रा जोंनिया माखासे सेंग्राफोर दंबावो बिथांमोना एचआ मिलायोबासो क्वालिफिकेसन मिलायोब्ला ना आरो बिदिनो हेल्थनि कन्डिसनफ्रा जुदि मिलायोब्ला थाजा दङबा रबास्टबा बिथांमोननिया अब्ला बिथांमोना इन्टारभिउ जुदि पास जानो हायोब्ला मोननो हागोन डाइरेक्टलि इन्डिभिनि थाखाय माबा मोनसे इन्टारभिउ होगोन साख्रियाव थिसनगोन बिथांमोनखौ गासैखौबो बै बिएलटिफोरनि बायदि बेबायदि जानाय नङा दाख्लै जोंनो हिरेन नार्जारी बिथाङा बुंहरदों जे डाइरेक्टलि होनाय जानाय नङा स्पेसियेल ट्रेनिं होनाय जानाय नङा इन्डिभिफोरनि थाखाय रिक्रुट खालामनाय नङा खिन्थु जाय जाय बिथांमोना गोसो गुदुं गोसो दङ गासै मिलायजोबो देहायाबो मिलायो बैसोआबो मिलायो नोंनि फरायनायाबो मिलायो अब्ला बिथांमोना तामुलपुरावहाय मोनसे अग्निवीरनि मोनसे ट्रेनिं जागोन रिक्रुटमेन्ट जागोन अक्ट'बराव जागोन बियो बेवहाय थांनो हागोन होननानै बुंदों आरो दा बेयावबो सोरबा सोरबा गोसो गोनांखौ थांनो हागोन जेबो नङा 4 बोसोरबाबो प्राय 22 लाख 23 लाखसो मोनहैनाय जायो 4 बोसोरावनो आरो बेयावबो थांनो हागोन 4 बोसोर मावनानै जुदि नोंथाङा बेसेबां थाखा मोनोब्ला नोंथांनि न'खरखौ नोंथाङा सुंथाना लाखिनो हायो हायाना मारायजोबो निस्सय हायो जोङो साख्रिया साख्रियानोसै मालाय हारसाबा दखान फिसा फिसा होबाबो बेखौ साख्रि मावदों होनना बुङो मुलुगाथ' साख्रि करियासै नंगौना नङा बेबायदि रन्जन दैमारि बिथांखौबो नोंथांमोना जोबोद मिथिनो लुबैगोन बिथाङा मा जानानै दङ बहा दङ जों खोनायासै निउसावबो नुलिया लिडारफोराबो जोंनो खोन्थाला बिथांमोना बिथांनि न'खरनि अबस्थाया माबायदि नोंथांमोना निस्सय बेखौ मिथिनो लुबैगोन दा सिगाङाव सिबिआइनि स्पेसियेल कर्टआ बिथांखौहाय लाइफ सेन्टेन्स होनानै होबाय लाइफ सेन्टेन्स माने मा बियो लाइफ सेन्टेन्स माने ओरैनो बुंनायाव थैजासिम जेलाव थानांगौ बेबायदि आरो खिन्थु 20 बोसोर आरो 20 बोसोरनि उनावहाय बिथाङा सिगाङाव थाखांबाय माखासे थांलाय फैलाय जाबाय थादों माखासे सम नंगौना नङा आरो सिगाङाव 3-4 बोसोर बिथाङा थाखांबाय आरो बिथाङा जेब्लानाखि लाइफ सेन्टेन्स मोनबाय अब्ला जोङो जोंदों एकर्ड जानायनि उनाव मानो लाइफ सेन्टेन्स जाखो माबा मोनसेथ' प्लास थानांगौमोन मानि थाखाय जाखो बे लाइफ सेन्टेन्स बेखौ जों फोथायनो हायाखै बेनिखायनो जों मा खालामबाय आरोबाव जोङो हायार कर्टआवहाय जोङो बिसार खालामफिननांगौ होननानै जोङो पिएल लिरनानै होदों दा बिसारा हियारिंआ जोब्बाय सिबिआइनिफ्रायबो जोब्बाय आरो पाब्लिकफोरनिफ्राय जेसेबांनाखि आइ उइटनेसफोर दङमोन साखिफोर दङमोन बिथांमोना साखिफ्रा सोरबा थैबाय सोरबा दङ सोरबा फैयाखसै सोलाबाखै सोरबा बोरायबाय सोरबा बुरैबाय सोरबा फैनो हालिया गोबां बोसोर जाहैबाय सोरबा थैलांबाय सोरबा फैनो हायासै सिबिआइफोरनिफ्रायबो हियारिंखौ होबाय जाजनो आरो पाब्लिकफ्राबो जायफोरनाबो बिसोरो माने मा खालामदोंमोन फसंदोंमोन बिथाङाबो नुदों होननानै बिथांमोनखौबो गासिबो लांजोबबाय बिथांमोना हियारिंखौ लाजोबबाय बिथांमोननिफ्रायबो जोब्बाय दायो दा मात्र जोङो वेटिंआव दंबाय दायो वेट खालामदों जोङो जे जाजमेन्टआ माला फैगोन बिसारा फैसिगोन दा बे बिसाराव जोङो आसा खालामदों जे खमसे खम जोङो गोबां रायलायबाय जों गोबां गोजों मोजां मानसिफोरजोंहाय जों उकिलफोरजोंहाय जों रायलायबाय सिनियरफोरजोंबो गभर्नमेन्टनि माखासे उकिलफोरजोंबो जों रायलायबाय आरो ओरैनो जोंनाव समाजावहाय खामानि मावग्राफोर लिडार्सफोर थायो जोंनि गेजेरावहाय बिथांमोननिफ्रायबो जों सोंदों जे खमसे खम बे पिएल होखांनायनि उनावहाय हियारिंआ जोबनायनि उनावहाय जा नेक्स्ट जाजमेन्ट फैगोन बे जाजमेन्टआवहाय 50% जोंहा रिमिसन मोनगोन बा कनसिडार जोङो मोनगोन बेबायदि जों मोनगोन जोङोथ' आसा खालामदों जे फैगौ बिटिसि इलेक्सननि सिगाङाव बा फैगौ एमएलएनि सिगाङाव जों बबाबो मोनबाबो जायो रन्जन दैमारि बिथांखौहाय नङा नङा रायजो जों मोनबाबो जायो जों बिपिबानो जायाथों मानो जों बिपिएलआ जायाथों मानो जोंनि बड'लेण्डआवहाय जा मोनसे मोजां सरकार दानांगौ रन्जन दैमारिया थानांगौ दिदोमा थानांगौ गोबिन्द बिथाङा थानांगौ सोब फुङाव बर' सभा माने गासिबो थानांगौ लिडार्सफ्रा मोजां संसार जोंहा जानांगौ रायजोआ मोजां जानांगौ डेभेलप जानांगौ जोंनिया बेखौनो जों लुबैयो जोंहाथ' गैबावासो जों हास्थायबावोसो होनबाबो मालायनिखौबो जोंहाथ' गैबावा सरकारानो गैबावा जों नांगौल' बिसोरा माबा मोनसे मोन्थों होननानै जों नांनानैल'सो होयो जोङो नांबाय बिइसि मोनहैबाय जों नांबाय बिटिसि मोनहैबाय जों नांबाय बिटिआर जाहैबाय बहाथो फैगौ जोंनियाव जोंथ' जेबो मोनाखै जोङो 15 हाइस्ट 15 जानाय जों गासैबो सनितपुर बिश्वनाथनि गोजोंनि मानसिफ्रा बर'फ्रा जों भुगिनांनायसो जों जेबो मोना जों फिसासो फोथैनाङो जों फिसायसो फोथैनाङो जों बिसिखौसो फोथैनाङो दावहायावहाय जों जेबो मोनाखै नाथाय मोनहैबो बिदिबो नंद्राया रावा जे जोंहादि मोनसे रायजो जाबाय बरलेण्ड जाबाय बिटिसिआनो जायाथों मानो बिटिआर जायाथों मानो बिटिएडिआनो जायाथों मानो जोंहा मोनसे रायजो दंना जोंहाथ' गोग्गायै नंगौना जोङो सानफ्रामबो गोग्गायै जोंहा मोनसे रायजो दं होननानै बिनि नेपालिफ्राबो मा गोग्गायो बिनि नेपालिफ्राबो जेबो गोग्गायो मानि थाखाय गोग्गायो जोंहा नेपाल देश दङ बेयाव थानाय बिहारिफोर बिहारनि सिटिजेन गैबावा बिथांमोनाव सिटिजेनशिप गैबावा बिथांमोननियावहाय बेयाव थानाय बिहारिफ्राबो जोंहा बिहार देश दं होननानै बिथांमोना जोबोद गोग्गायो जोंबो बेनिखायनो जोंहाबो बिटिसि दङ मोनसे जोंहा रायजो दङ होननानै जोंनियाव रायजोआ गोलैयाबाबो जोंनि हाया गोलैफायाखैबाबो इनक्लुडेड जायाखैब्लाबो जोङो रंजायो जे जोंहा मोनसे
फसंथान दङ खुन्थिया दङ जोंना हारिनि मोनसे रायजो दं जोंहा आरो बे रायजोखौहाय मोननायाव जोङो दावहा नांनानै मोनहोनायनि थाखाय जोंहाबो गोग्गानाय दङ नोंथांमोननि फिसा फिसौजोंहाबो गोग्गानाय दङ आरो बेखौनो जोङो मोजांबो मोनो गावखौनो दावहारु साननोबो जों मोजां मोनो जों आरो बेजों जेबो जाया थाथ'नाय जिरायथ'नाय बियो बिटिआरानो जाथों माने बिटिसिआनो जाथों माने बिटिएडिआनो जाथों माने आरो जोङो डेम'क्रेटिकेलि जों नांथानांगोन नङाबा जोंहा जेबो गैया नाङाबाथाय जों बर'फ्रा जोब्बाय गैलिया नाङाबाथाय जों जोबखाबाय गैलिया जों जेबो बेबायदि दा गामि दानख'नाय दाजाबनाय बेयो हाबा जोङो आसा खालामदों बिटिसिनि CEM बिटिसिनि डिपुटि CEM बिथांमोना दङ निश्चय बिथांमोना नाजाबाय थागोन जों आसा खालामदों हाबोबा मोजां जागोन दा स्टाइपेन्ड जोंनि जा 4 लाख मोननांगौमोन बेयो फार्स्ट बेट्सनि जायफोरनाखि फार्स्ट बेट्सआवहाय फिक्स डिप'जिटखौ मोनदोंमोन फार्स्ट टाइमावहाय बिथांमोननिया मेचुरिटि जाहैनो थाखाय बिथांमोननिया मेचुर जाहैनो थाखाय 2023 जानुवारिनि 11आव जानांगौमोन 2 बोसोर कमप्लिट जागोन 2023 जानुवारिनि 11 तारिखआवहाय जायफोरनाखि फार्स्ट बेट्सआवहाय मोनबाय 4 लाखनि लेखाखौ फिक्स डिप'जिटखौ बिथांमोना मेचुर जाहैनांगौमोन 2023 जानुवारिनि 11 तारिखआव दा जोङो मिथिबाय जोङो सोंनायबाबो रोखा जाबाय दायो दे बेखौ बुंहरदोंमोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बोसोरथाम बानायनानै होनांगौ होननानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बुंहरखादोंमोन दा मा जाहैबाय आसाम गभर्नमेन्टआ बोसोरथामनि गेजेरावहाय एकर्ड जानानै बोसोरसे बारलांखाबाय दा बोसोरनैल'सै बिदि होननानै बोसोरनै खालामनानै होदोंमोन बिनि समायसीमाखौहाय फिक्स डिप'जिटनिखौहाय उइड्र खालामनो थाखाय दा मा खालामबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ आरोबाव लागायहरबाय स्टेट गभर्नमेन्टखौहाय नोंसोर मानो बोसोरनै खालामनाय बोसोरथाम खालामफिन बेखौहाय दायो बे 4 लाखखौहाय मोननांगौआ जोंनिया 2023 आव नंलिया 2024 जानुवारि 11आवसो बेखौ मोनसिगोन बोसोरसे थांबावबायसो आरोबाव बोसोरसे थांबावबाय दा जायफोरनाखि लन लादोंमोन बिथांमोनाथ' जुदि नैबे स्टाइपेन्डआ जोबफैनांगौब्ला बिथांमोना माजों होनो स्टाइपेन्डखौ मोनबाय थायो हिसाबैसो बिथांमोननि पकेटनिफ्राय गलाङा बिनिफ्रायनो गलाङो बै 6,000निफ्राय गलांबाय थायो पकेटनिफ्राय गलाङा खिन्थु बोसोरसे बारायबाबा बे बोसोरसेनिखौ सोर होगोन दायो सोर होगोन जोङो पकेटनिफ्राय हरनोसै नामा जोङो 4 लाख होनायखाय माथो खम जाखांब्लालाय मा जानो जोंहालाय बेनिखायनो जोङो दाख्लैयो हिरिनाथजों जों रायज्लायहैदों आरो SIBनि डिपुटि डिरेक्टर बेनावबो जों थांदों दिल्लीयावबो जों मेमोरेन्डामखौहाय कपि हरबाय आरो बेफोरखौनो रायज्लायनो थाखाय जोङो 20 तारिखनि उनावहाय आरोबाव दिल्लीयाव थांबावगोन जों बेखौ बुंदों जोङो हिरिनाथखौ बुंदों आरो बे डिपुटि डिरेक्टर SIBनि बेखौबो जों बुंबोदों जे नोंथांमोना बेखौ बोसोरसे बारायबायबा स्टाइपेन्डखौ बोसोरसे बारायबावनांगौ नङाबा सोर थैनो बे हरनांगौखौलाय लनखौलाय लायोबाथ' लायो गबाय नङा नाथाय जायफोरनाखि लन लादों बिथांमोना माबोरै हरबाय थागोन पकेटनिफ्राय बोरै हरबाय थागोन जोंलाय जोंहा फिसा दङ फिसौ दङ जोंहा हस्टेलाव गथ'फोर दङ जोंहा हा गैया खदाल गैया इन्दिबिथ' हा बिगासे गैयिबो दंजायो जोंनि इन्दिबिफ्रा हा बिगासे गैयिबो दंजायो जोंनिया बहानिफ्राय हरगोन माखौ जागोन 4 लाखा बोरो मा खम जाखो बेहालाय मा कलेज थाखा बेहालाय बेनिखायनो जों बुंदों जे नोंथांमोनाबो आरोबाव बेखौ बारायबायबा बोसोरसे स्टाइपेन्डखौ बोसोरसे बारायबावनांगौ बेखौ जों बुंबोदों आरो जोङो मेमोरेन्डाम होबाय आसामावबो जों दिल्लीयावबो हरबाय बेखौनो आरो फल' आपनि थाखाय जोङो दिल्लीयाव थांबावगोन 20 तारिखनि उनाव आरो जायोबा मोजां बोसोरसे समखौ आरो जों 72,000सो जों मोनबावगोन आरो बेजों जोङो लनखौ सुख'नो हागोन मोजां जागोन बे जायोब्ला दानिया जोंनिया माखासे दंबावो जोबोद जोंहा दुखु दाहा दङ दे भेरिफिकेसन अरिजिनेल लिस्टेड NDB आरडियानो जायाथों मानो NDB एसआनो जायाथों मानो NDB गोविन्द फिक्सनियानो जायाथों मानो NDB रनज दैमारि फिक्सनियानो जायाथों मानो मोनब्रैबो फिक्सनिफ्रा लिस्टेड अरिजिनेल आन्डारग्राउन्ड ट्रेनारफ्रानो माखासेया दासिमहालागैबो 4 लाखनि जा फिक्स डिप'जिट बेखौ मोनाखै दाबो मोनाखै भेरिफिकेसनबो जायाखै सोरनाबा सोरनाबा बेबायदि दा जों एसे दाख्लै जोङो फल' खालामनानै एसे जोङो सिं दावबायनानै जों एसे मिथिदों जे 1100 जा भेरिफिकेसन जाखानाय बेखौहाय होगोरनोबो हासिगौ होनना बुंदों आरो भेरिफिकेसना जाबाय थागोन बिदि जों एसे खोनासिनदों आरो बे जानांगोन आरो बिनि थाखायनो जोङो नांनानैबो थानांगोन दलद थाबाथ' जालिया
दलद थाबा जिबन जानाय नङा बेनिखायनो जोङो बेखौबो जों रायलायगासिनो दङ ओरैजाय बिटिसि गभर्नमेन्ट दङ बिथांमोनाबो मावबाय थादों जोंबो नारबाय थादों गासिबो थिग जाजोबथों जेसेबांनाखि लिस्ट जोङो हरबाय ना अभारग्राउन्डआनो जाथों मानो आन्डारग्राउन्डआनो जाथों मानो जायफ्रानाखि खस्थ' मोनबाय जाहाथे गासिबो नाम हरनायफ्रा मोनजोबो बेखौनो जोङो आसा खालामदों बेबो जाबाय थागोन भेरिफिकेसना जाबाय थागोन दाख्लै जों हिरिनाजों रायलायबोदों बे जालांबाय थागोन बेयो भेरिफिकेसना बोरैबाबा बे 1100आ 1100आ एप्रुभ जाखाबाय जाहैदों बेखौहाय होगोरनोबो हासिगौ बायसान्स होआब्ला जबबो हैनो हागौ बेबो जाबाय थादों आरो जोंनिया जोबोद दुखुनांथाव खोथाया बेबो जोंनि केसफ्रा दाबो उइद्र जायाखै दाबो उइद्र जायाखै दाख्लै जों हिरिनाजों रायलायबोदों बिथाङा बुंदों जे जायफ्रानाखि ओंखाम संनानै जाहोबाय जायफ्रा दखानाव मेथाइ लायदोंमोन जायफ्रा बहाबा एसे थांनानै हमजाबाय एनडिबिनि नामावहाय जायफ्रानाखि एकदम एनडिबिजों सोमोन्दो दंब्लाबो एक्टिभिटिसआव गैया बिथांमोननि केसखौहाय जोङो 270निफ्रायबो बांसिन जों उइद्र खालामबाय होनना बुंदों नाथाय एनडिबिनि माखासे केसफ्रा बेखौ जों नायगोन खिन्थु जा हिनास क्राइमाव दङ बमा बेफ्रुनाय मानसि दानथारनाय गिदिर गिदिर केस बिथांमोननि केसआथ' गवाबो जानो हागौ होनना बिथाङा बुंदों बेनिखायनो जों बै पिएलखौ होफिननाया सिगाङावनो आरो बे माबा मोनसे फिथाइ थायनो हागौ रन्जन दैमारि बिथाङा गयोब्लानो माखासेफ्राबो लान्जायाव गबोबाय थागोन आरो जोंनो रन्जन दैमारि बिथांखौ नांगौ जोंनो गासैखौबो नांगौ गबिन्दआनो जायाथों मानो रन्जनानो जायाथों मानो प्रमदानो जायाथों मानो सोरबा दिरिनानो जायाथों मानो मोजां लिड खालामनांगौ आरो जों बिथांमोनखौहाय मोजाङै लिड खालामनानै जोंनि बर' रायजोखौहाय मोजाङै लाखिनो थाखायसो जों खावलायगोन सानफ्रामबो बेखौनो जों लुबैयो मानि थाखाय होनना बुङोबा बे बिएससि बिटिसि बिटिआरखौ जों ओरैनो मोनाखै थै जिउ होनासो जों मोन्दों गाबगु फुगु खालामनासो जों मोन्दों सानसे साननै सानथाम हप्तासे ओंखाम जायालासे दावनासो जों मोन्दों आरो नोंथांमोननि बिसिफोर फिसायफोर नोंथांमोननि गथ'फोर गथायफोर बिबै बिबौफोर थैनांदों सोरबा सोरबा आइजोफ्रा गाज्रि जानांदों आरो बिनि थाखायसो जों मोन्दों आरो बेखौ जों जेब्लायबो जों नागारनो हाया बेखौ जों फिसा खालामनो हाया बेखौ जोङो जेब्लायबो दावगालांबाय थानायखौसो जों लुबैयो बेफोरबायदि अबस्थाया जों साननाया आरो जोंहा बुंबावनांगौ थाबावगोन बेखिनिखौनो आङो बुंबाय लोगोसे दिनैनि समावहाय सनितपुर जिल्ला एक्स एनडिबि वेलफेयार ससाइटियानो जायाथों मानो बा बेखौ सनितपुर जिल्ला क'अर्डिनेशन कमिटियानो बुङाथों मानो बिथांमोना जों एनडिबि एक्स एनडिबिनि मोनब्रै हान्जाखौ जयै लोगो मोननायनि थाखाय बेयावहाय एबसु ओरैजाय बर' साहित्य सभा फोरोंगिरिनि गुबुन गुबुन आफादफोर दङ गासैखौबो जोंहा PJSCBMनि दैदेनगिरि बिथाङाबो दंफैयो जोंखौ गासैखौबो लोगो मोनलायनानै जोङो खोथा बाथ्रा जोंखौहाय शेयार खालामनानै होनो हानायनि बिथांमोनखौहाय साफ्रोमखौबो आङो आंनि गोसोनिफ्राय गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय आरो बेखिनियावनो आंनि जा बुंनांगौ बिबुंथि बे बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय गोजोन्थों।